मैयानि जाब्रबथायाथ' मोननै बिथिंनिफ्राय आं जाज खालामदों। जाय जाब्रबथायखौ जाजादों बे जाजानाय दोलोनिफ्राय बुंनाय बायदिब्ला बिसोरो बन खनसायबाय दंमोन होनदों, खिन्थु फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय होनाय स्टेटमेन्ट बायदिब्ला बिसोरो दंफां दानबाय दंमोन, दंफां हाखावबाय दङमोन। बेनिफ्राय थांनायावहाय हाग्राखौ प्रटेक्सन होनो थांनायाव जोंनि फरेस्ट डिपार्टमेन्टनि मानसिफोरखौ डिस्टार्ब खालामनायाव आत्मरैखानि थाखाय बा जिउ रैखाथि होनायनि थाखाय ब्लेंक फायार होदोंमोन, हयथ' बिनि दारैनो जादों होननानै बिथांमोनहा बुंदों। अब्लाबो इनभेस्टिगेसननि गेजेरजों बाथ्राया रोखा जागोन। थेवबो दिनै नोंथांमोननि बे मिडियानि गेजेरजों आं मोनसे स्टेटमेन्टखौसो होनो नागिरदों। अन्नानै जोंनि रायजो राजाफ्रा सोरनिबा थुलुंगानायाव दंफां दाननाय, हाग्रा सिफायनायखौ बन्द' खालामनाया मोजां। गोदो जेराव दं बेयावनो थाबाय था। जों बेफोरबायदि थोंजोङै इभेकसन खालामगोन होननानै बयखौबो इभेकसन खालामा। एफआरसिनि आन्दाराव जायफ्रा हा मोननांगौ बिसोरो मोनखागोन, आरो जायफ्रा मोना खिन्थु गोदोनिफ्रायनो दङ बेखौबो जों स्टाडि खालामगासिनो दङ मा खालामगोन। खिन्थु गोदानै जा इनक्रोच खालामनाय बेवहाय जोङो अन्थाइनिख्रुइबो गोरासिन मोनसे खामानिखौ मावनो थांगासिनो दङ। बेनो पलिटिक्सआ, माने बिपिएफआ माबा मोनसे खामानि मावनो नागिरोब्ला कम्युनेल क्लेश खालामनो नागिरो। मोनफ्रोमबो माने इयारावनो थांनाय 17 बोसोराव कम्युनेल क्लेश खालामबोदों बेफोरबायदि बाथ्राखौ लानानैनो। इभेकसना जायफ्रा आयेन बेरेखायै इनक्रोच खालामदों बेखौ इभेकसन खालामनायाव मा बर', सावथाल, बाङालि, हारसानि बाथ्रा फैनो हागौ। गासैखौबो इभेकसन खालामगोन, बेवहाय बर'ल' नङा, जोङो नेपालिखौबो खालामगोन, जोङो आदिबासिखौबो खालामगोन, राजबंसिखौबो खालामगोन, सुत्रदरखौबो खालामगोन। रावखौबो जों निमाहा होनाय जानाय नङा। जोंनि फरेस्टखौ जों रैखाथि होखागोन।